बेखौथ' बयबो बुंदों, बिथाङा बुंबाय थादों सेन्देलनि मालाखौसो बरायबाय थादों नामा बेखौसो नुदों बिथाङा। दा गावनो बुंनाय बाथ्रा बियो। दा फर्थ पजिशन होननानै बुङोब्ला बबे फर्थ पजिशनखौ बुंदों? दा बिथाङासो बुंदों रिजाल्टखौ फर्थ पजिशनाव थाहैनांगौ ना सिक्स पजिशनाव थाहैनांगौ ना बबेबा समस्थियाव केन्डिडेटआनो उइथड्र खालामना लागोन नामा बेबायदिखौसो नुदों। कारन रायजो राजा दिनै जि जायगायावहाय बिपिएफआ हाबदों बेवहाय दिनै रावबो गुस्लायाखै आरो बिपिएफ हाबनायनि परिबेसखौनो होआखै। मानोना जोंनि बे ओनसोलाव गासै जनगोष्ठियानो जोंजों दङ आरो खौसेथि सान्थिखौ मोजां मोननानै दिनै ओंखारबोदों। बेबायदि परिबेसखौ मोननानै दिनै आरो बिपिएफआव बेबायदि उनथिं रावबो लेवरा बेरदेंनाय होनना बुङोना, रावबो ओरै बेरदेंनानै थांनाय नङा। दा आरो सिगांथिंसो थांगोन जोङो थारमाने। बेसेबांसिम थाबै सफैदों आरो बेसेबांसिम रायजो राजानि जेनाखि रिफिफोरखौ गोसो खालामनाय बे बारायबाय थागोन। दिनै नैबे जोंनि बामोनगाव सन्तपुर प्राइमारियावबो दिनै जेनाखि सापर्टारफोर बिथांमोना भट बरायदों। बे प्राइमारिनि मानसिफ्रा ओंखारबोनानै दिनै भट बरायदों आरो देरहानायनि मोनसे थांखिखौबो आसा खालामदों। जोंनि बे हम प्राइमारियाव मेक्सिमाम भट लानानै आं देरहागोन बेखौ आं मिजिंथिदों। नमिनेसनाव प्रिपारेसनाथ' जाबाय। रायजो राजा एसेबां लांनो हायो बेखिनिखौ नाजादों आरो रायजो राजाफ्रा बयबो थांनानै मदद खालामगोन होननानै दिनै बुंदों। ओरैनो नमिनेसनाव थांनायनि बाथ्राथ' 16-17,000 ओंखारगोन होननानै दिनै रायजो राजा बुंदों। सिटुवेसन कन्डिसनखौ नायनानै रायजो राजाखौ लानानै जोङो ज' ज'यै जोङो नमिनेसन होगोन। देरहानायनि सावगारियाथ' एकदम क्लियार। बेवहाय जेबो दाउट गैया आरो गोसोम जोमै गैया, जेबो अखा हानायनि आरो जेबो परिबेस गैया। एकदम क्लियार आरो बेवहाय देरहागोना 100% रोखा। दिनैनि दिनावबो नोंथांमोना नुबाय आरो उनावबो जेनोखि जोङो मास गेजारिं जागोन बेखौ बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों, दाख्लै खोनादों। दा बिथांनि जेनोखि जिबन माने हिस्ट्रि बेखौ सिन्था खालामनानै नायोब्ला बिथाङाबो सानसे समाव जेनोखि जोंनि मानगोनां मन्त्रि इउटि ब्रह्मनि दैदेननाय बिपिपिएफ रबिरामनि दैदेननाय बे समाव बिथाङा बेहाय थांनाय मानसिसो। ओमफ्राय बिनि उनावहाय बिपिएफआव फैफिननाय मानसिसो। जारिमिनखौ बोखांनो हायोब्ला गावहानो जेनोखि दागा दंखायो बेखौ बांद्राय बुङाब्लाबो रायजो राजा मिथिगौ। दा बेनिखायनो जों बिथांखौ जों बुंदों जे बिथाङाबो एखे जे सिखावा सिखावनि गुनखौ नुयो होननायफोरबायदिसो। खिन्थु जोंनि उद्देश्यआ बे नङा, आंनि उद्देश्यआ बे नङा। रायजो राजाखौ आं सिबिनो फैदों, सान्थि फैबाय आरो आङो सासे सायख'खारि, जोंहा गोबां दायित्व दं आरो जोंनि खौसेथि माने मा? जों सायख'खारि खौसेथि थानानै गासै जोंनि बड'लेण्डनि जेनाखि जोंनि बिटिआरनि इमप्लिमेन्ट बे इमप्लिमेन्टखौ जाफुंहोनायनि आरो रायजो राजाखौ जोंहा थांनांगौ आरो नायलांनांगौनि खोथा थाबाय। संघर्ष आरो निर्माण जोंनि बिटिआरनि चिफ सारा बुंबाय थायो, जेब्लायबो बेखिनि आगानजों जों आवगायलांनानै दङ। बेखौथ' बयबो बुंदों, बिथाङा बुंबाय थादों सेन्देलनि मालाखौसो बरायबाय थादों नामा बेखौसो नुदों बिथाङा। दा गावनो बुंनाय बाथ्रा बियो। दा फर्थ पजिशन होननानै बुङोब्ला बबे फर्थ पजिशनखौ बुंदों? दा बिथाङासो बुंदों रिजाल्टखौ फर्थ पजिशनाव थाहैनांगौ ना सिक्स पजिशनाव थाहैनांगौ ना बबेबा समस्थियाव केन्डिडेटआनो उइथड्र खालामना लागोन नामा बेबायदिखौसो नुदों। कारन रायजो राजा दिनै जि जायगायावहाय बिपिएफआ हाबदों बेवहाय दिनै रावबो गुस्लायाखै आरो बिपिएफ हाबनायनि परिबेसखौनो होआखै। मानोना जोंनि बे ओनसोलाव गासै जनगोष्ठियानो जोंजों दङ आरो खौसेथि सान्थिखौ मोजां मोननानै दिनै ओंखारबोदों। बेबायदि परिबेसखौ मोननानै दिनै आरो बिपिएफआव बेबायदि उनथिं रावबो लेवरा बेरदेंनाय होनना बुङोना, रावबो ओरै बेरदेंनानै थांनाय नङा। दा आरो सिगांथिंसो थांगोन जोङो थारमाने।